दिनै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै मोनसे धरना हाबाफारि लादों 2 घन्टानि। बे लानायनि थांखियानो जाबाय थांनाय 31 अक्ट'बर 2020 तारिखआव जे बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव BPFनि गुन्दागिरिफोरा फैनानै जोंजों मोनसे जुक्ति तर्क जालायो। जों मोनसे BTRनि सोमोन्दै जोङो बरमा दख'रानि सिङावनो मैथाथुलि होननाय गामियाव मिटिं खालामनानै फोजोबनानै जों बरमा दख'रा एबसुनि सिङावनो जोङो ओंखाम जानानै जिरायदोंमोन। बे जिरायनाय समाव बिथांमोना जोंजों फैनानै गोबां जुक्ति तर्क जादों आरो जानायनि उनाव जुक्तियाव बिथांमोना जोंजों जेननानै बिथांमोना जोंनि गेजेराव गोबां दाबि धुमखि होदों। दाबि धुमखि होनानै बिथांमोना जोंखौ बुथारनो गावनो बेबायदि बुंनायनि उनावहाय जोंजों जुक्तियाव जेननायनि उनावहाय बिथांमोना जोंनि मावख'नि बरमा दख'रा मावख'नि सियार बायदिसिनाखौ बिथांमोना बुफायनानै थांदों। जोङो दिनै बिथांमोननि सायाव जोङो प्रखाखनखौ जोङो खावलायदों। बिथांमोना जाय दायनिगिरि बिथांमोना हमनांगोन। दिनै जोङो प्रखाखनखौबो जोङो धन्यबाद होनांगोन, जोङो साबायखर बावनांगोन। बिथांमोना दायनिगिरिखौ जों जाय 9 जनखौ दायनिगिरि होननानै जों FIR होनाय जादोंमोन, बिनि गेजेराव बिथांमोना 6 जन दायनिगिरिखौ बिथांमोना खानो हाबाय आरो लोगोसे 3 दायनिगिरिखौ हमनानै गासै 9 जन दायनिगिरिखौबो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ थाबैनो जेलाव दैथायनांगोन होननानै जोङो प्रसासनखौ जोङो डिमान्ड खालामो। दा जोङो मोनसे गोजोन थासारिखौ लुबैदों। दा बे दिनै जिखिनि जाथाय जादों बे फैबाय थानाय जे BTC इलेक्सननि थाखायनो जादों होननानै जों मोन्थिदों। जोङो एबसु हिसाबै जों लुबैदों जे फैबाय थानाय जे BTC इलेक्सना मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों इलेक्सना जानांगौ आरो नैबे जोङो BTR मोनब्रै जिल्लायावबो जोङो इलेक्सन जागोन हिसाबै जोङो गोजोन थासारि जेन इलेक्सनखौ बारहोनो हायो आरो बेखौ जोङो एबसु हिसाबै जोङो लुबैदों। दिनै बिथांमोना रायजो राजानि गेजेराव गोबां दाङाबाजि खालामनानै जेन बिथांमोना रायजोफोरा बे भट होनो फैयाल'फानो थाथों आरो बेनि जै बिथांमोना गावसोरो नैबे BTC इलेक्सनाव जेन देरहानो हायो नैबे पलिसिजों बिथांमोना दाङाबाजि खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो नैबे जायफोरा दाङाबाजि खालामनो नागिरदों बेखौ पुलिस प्रसासनखौ आङो खावलायनो लुबैदों। जायफोरा दाङाबाजि खालामनो नागिरदों इलेक्सननि सिगांनो बिथांमोना नैफोर दाङाबाजि खालामनो नागिरनाय जायफोरा गुन्दागिरि बिथांमोनखौ हमनानै बिथांमोनखौ जेलाव सोनांगौ बेखौ आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं खावलायदों। गोजोन्थों। बेयो 100% नंखाय। खारन बेयो बिथांमोननि BPFनि मोनसे IT सेलनिफ्राय बेखौ होनाय जादों। बिथांमोना जाय जाथायखौ मोनथियाल'फानो जास्ट बिथांमोना IT सेलाव बेखौ लिरना होदों, बे 100% नंखाय। जोंनि गेजेराव रंगिना बरगयारी बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आरो फैला जे बरगयारी बिथाङा UPPLनि नेहाथारि, बिथांमोना जोंजों जमायैनो ओंखाम जादों। दा बिथांमोननि सानैनि गेजेराव दाङाबाजि जानानै नांलायदों होनना बुंनाया बे 100% नंखाय। बेखौ बिथांमोननि IT सेला फोसावनाय बियो। दा बेखौ जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो कन्डेम खालामो।